बारलाम्फा थियेटारनि थुनफावथिना एबा तालिम सोलोंजेननाया थांनाय मोनाबिलिनिफ्राय जागायजेनबाय। 2016-2027 बोसोरनि थाखाय गाजा गोमजायै ओंखारबोलायबाय बारलाम्फा थियेटारा। बारलाम्फा थियेटारा देग्लायनि 2026-27 मायथाइ बोसोराव रमेश बर'नि लिरनाय आंनि गोरबोआव नोंनि सावगारि, पुलिस आरो जयकान्त रामसियारिनि लिरनाय सिमांनि जोमै गांथाम नायजाबखौ लानानै आवगायबोबाय। सोमखोर मिथिंगायाबो बुहुमखौ समायना खालामो। थियेटारनि दिन्थिगिरि कमिटि आरो नायगिरि अनसायगिरि नोंथांमोना नोंथांमोननि ओनसोलाव दिन्थिफुंनो एबा हांख्रायनो गोसोब्ला 8638667092 एबा 9365774210 नम्बरनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हासिगोन। 2027 बोसोरखौ बारहोनो सानदों। देग्लाय नायजाबा जाबाय जों रमेश बर'नि बिथांनि नायजाबा मा होनोमोनलाय आंनि गोरबोआव नोंनि सावगारि, ओमफ्राय आरो पुलिस आरो जयकान्त रामसियारिनि बिथांनि नायजाबा जाबाय सिमांनि जोमै। दा जेनेबा दिनै जागायजेनबाय, बे जागायजेननायाव दिनै जोङो मानसिफ्रा थुबुर जाजोबनो हाजोबाखै, ओरैनो 20 तारिखसो लाखादोंमोन नालाय बे मोसानायफोरखौ लाबोनानै दिनै जायखिजाया महरखौ खालामबाय आरोखि। बिनिफ्राय दा 20 तारिखनिफ्राय गोगोमै जों गासैबो रिंगु दामसाफ्रा सफैजोबगोन। बे खालिनिफ्राय जों मोजां होनाय जागोन। नोंथांनि नैबे बारलाम्फा थियेटारा जागायजेननायनिफ्राय दिनैसिम बेसेबां बैसोआव आगान होखो? दा आं जागायजेननाया आगोलावथ' आङो फुथुला दङमोन। आं जागायजेननाया 1919 थिगानो दोङो 94 बा 95 आङो जागायजेनदों। आं असमिया लानानै बुंबाय आरोखि। बेनिफ्राय दिनैसिम गेजेराव बै लकडाउनाव बाय उसुख जानानै आं दोनथ'नाय जादोंमोन बोसोरनै। बेनिफ्राय आरो जागायफिनदोंमोन। दा जागायफिननानै नै दा जेनेबा दा 2026-27 आगान सुरबाय। 32 बोसोर जागोन नामा? 32 बोसोर आगान होबाय। 32 बोसोर आगान होदों आरोखि। दा नोंथांनि जे नैबे नायजाबफोरखौ लानानै नोंथाङा बेसेबां जाफुंसार जागोनखौ नोंथाङा फोथायनाय दं? आंनिबाथ' देग्लाय फ्राय हामगोन आरो मोजाङानो जाजोबगोन। आंहाबो बहुद गोसोआव बहुद रंजानाय मोनदों, फोथायनाय दङ। जायखिजाया मोजाङानो जागोन आरो। नोंथाङा जागायजेननायनिफ्राय जे थियेटार दैदेनबोनानै दिनैसिमाव माबायदि जेंनाजों मोगा मोगि जाबोदों आरो माबाफोर जेंना जेंसिजों नोंथाङा मोगा मोगि जाबोनांनायफोर जाहोनफोर दं नामा? जाहोनाथ' बेनोसै किसुमान बहुद दुखु जारला जानानै फैदों। आगोलनि खोथायाव मा बुंबावनो, आन्दलनावबो आं गेप्स थायाखै, सोलिबायनो थादों बे समावलागै। सोरबा आर्मिफोरजों खोमा खेबजानानै दोनजादों, बेफोरखौ मोनदों। दुखु दाहा सब गारजोबनानै जायखिजाया आगबारिबोबाय थादों आरोखि। फावसायनायाव आं जेनेबा फावसायफ्लाङाखैबो, आवगायबाय थादों आरोखि। रायजो-राजानिफ्राय माबायदि मदद मोनबोदों? आं एकदम माने अननाय मोनबोदों हाजासे। आं जिमान हागै माने रायजो राजा जुदि अनाब्ला आं बोरैहाय थांना थानो बेसिमलागै। नोंथांनि बिसि बा न'खरारिनिफ्राय नोंथांनि नैबे नायजाब दैदेनबोनायाव माबाफोर हेंथा हेंसिफोर मोनबोदों नामा? न'खराव आंनि खुनु हेंथा हेंथि गैया। आंखौ फ्राय बहुद सहाय खालामदो दा न'खरनिनो एरखम आरो। नोंथांनि थियेटारखौ बबेनिफ्राय बबेसिम जायगायाव नायखो रायजो राजाफ्रा, बबेसिम थांखो? इमुर खिमुरनिफ्राय मुरगंसेलाङावलागै थांदों आङो। जा एकदम ओमफ्राय बिजाय सोनाबै बेंगल बा जलपाइगुरिसिम थांदों। बे थियेटारखौ लानानै, बारलाम्फाखौ लानानै जेबो हेंथा मोनाखैमोन आरो, मोनाखै दासिमबो। रायजो राजाखौ मा खावलायो? दा बेनोसै आंनि रायजो राजाया आंनिखौ जायखिजाया लागोन बादि आं सानखाबाय आरोखि। आं मोजाङै अनसायगोन।
दासिम पेन्डेलनि जगाजगा फैबाय नामा? आं बर्थमान खालामबायनो मोनब्रै मोनबासो जाबाय बुक जाबाय जाबायानो बुकिं जाबाय आरो ओमफ्राय जाबावगोन जायखिजाया खोथा होजोबनानै दोनदो बेसेबांसो आखाबादि बियो आरो आंथ' बहुद आसा दं देग्लाय पुरा आरो एकदम मोजाङानो जागोन आरो रायजो राजानो ग्लेमार एक्टर एक्ट्रिसआ ग्लेमारा जाबाय माबानि बै राङापारानि सन्तोष बसुमतारी बिथां आरो गगामुगनि बिदिन्था बर' ओमफ्राय आरो बिजा बावखुंग्रिफोरा बै जायखिजाया गोदान बै बा ज्योतिमा आरो नामखौ आं बारा मोनाव थायाखै आरोखि बेखिनियानो आरोखि मोजां जागोन आरोखि